बे नेपालिफोर हादान सिफायनायखौ माबानो हाया होखारनो हाया बर'खौ मानो होखारदों बर'आल' गासिबो गोदाव सोराव बर'फ्रा बहा थानानै जानांगौ जों हगारा मालाबाबो हगारा जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा जेल जानांगौबा जागोन प्रमदआथ' नों मोनसे सिफ जानानै बादा होनो हायोना बर' मानसि जानानै नों बर'खौ अनो मोनब्ला नों बर' सानोबा नंगौना नङा बे लादों मानोथो बर' उपाधि लानानै जोंनि बर' फिसाफोरा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगौबा बर' हारिनि जायगाखौल' गासिबो माबादोंबा हाजार हाजार भुटानसिम नुनो थाङो बे माबा जायगायाव बर'फोरखौल' होखारदों बे नेपालिफोर हादान सिफायनायखौ माबानो हाया होखारनो हाया बर'खौ मानो होखारदों बर'आल' गासिबो गोदाव सोराव बर'फ्रा बहा थानानै जानांगौ जों हगारा मालाबाबो हगारा जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा जेल जानांगौबा जागोन जोंथ' जुग जुग जाबाय आंनो 75 बोसोर जाबाय होमबा आफामोन आबौमोननि दिना बेसे गोबाव जाखो गोदो फार्स्टआवनो गोदो जोंहा आफामोननि बिबैमोनहानो फार्स्ट बे क'क्राझाराव बर'फ्रा थाफैजेननाय बातानबारियाव ओमफ्राय बिदिनो बर'आथ' बारा गैयामोननो बिदिनो सोरखौबा लाबोबाय लाबोनानै बर' जायगाथ' बिराद गिदिर जाखाबाय आरो ओरैबो सानथिनगरथिंथ' माबा बाङालिफ्राबो बारा गैयामोन जों माबा दासो बाङालिफोर जाजोबदों दखानखौनो जों हाथाय नङाबा मोनजायामोन दा दिनै माने बे बातानबारि जायगाखौल' बे टाउन जायगायाव लासिं सिं लाजिथाव बेखौ माने सेनो नागिरदों गभर्नमेन्टआ प्रमदआथ' नों मोनसे सिफ जानानै बादा होनो हायोना बर' मानसि जानानै नों बर'खौ अनो मोनब्ला नों बर' सानोबा गावनि जायगाखौ जुदि क'क्राझार बायदि टाउनखौनो सेनो हायोब्ला होमबा बिसिबां लाजिथाव बर' हारिया जों मालाबाबो जों माबा केस होगोन जों माबाबाय थागोन जेब्लाबो हाखौ हगारा जों जेब्लाबो हाखौ हगारा केस होगोन जों केस सालायबाय थागोन जोंनो नांगौ जों गावबागाव हाखौ गाव माबानानै लानांगौ जों लागोन मालाबाबो जों हगारा गभर्नमेन्टनो जों केस सालायबाय थागोन हाइकर्टआव थाङो ना मा कर्टआव थाङो थेवबाबो जों रायजोआव थाखा खांनानै माबाखौ मागोन जों केसखौ सालायगोन खिन्थु हाखौ थैबाबो हगारा जिउ जों आबाद मावनानै जायो बयबो आबाद मावो गायनानै फुनानै जायो ओरै जेबो गैला ओरै जों होनबा माखौ जानो गथ' गथायखौ जों माजों फोरोंनो जोंना गथ'फ्रा सिखाव जानांगौ दाखाथि जानांगौ उग्रपन्थि जानांगौ उफाय मावनानै जानो जुदि हाखौनो मोनाबा गायनानै मोनजायाब्ला थानो सुबिदा मोनाबा फरायनो सुबिदा मोनाबा बे गथ'फ्रा मा जानांगौ जिबनाव हेंथा खालामगोन मालाबाबो हेंथा खालामगोन जों हगारा बे प्रमद बर'आ गोदो मा सुथि लानानै फैया मानो बे सुथिखौ दिल्लीयाव सुथि लाजेनबानो बुंबोनांगौमोन बे दैयाव थांनाय खासलेण्ड माबालेण्डखौ बेयो मानो हगारनानै होआ बे मानो सहि होआ नायागौआ बे सहिखौनो होनो नाङामोन जों बांलादेश नङा जों बांलादेशनि माबा नङा जों बर' गोदो गोदायनि बावनो सिरस्थायै रायजो जानाय बिमा बिफा बिबै बिबौ गासिनिफ्रायनो जों बाहायनो जोनोम जानाय बावनो थाखानाय जायगा देरबोखानाय जायगा